तो गाइस नोंथांमोना आंनि मोनसे गुबुन मोनसे ब्लग भिडिअ फिन खनसे बरायहरनायबाय खालामदो गाइस नेक्स्ट खालामग्रा नै मोनसे लकेसन थांगासिनो मोनदों गाइस नै नोंथाङा बिथा दे जासिगोन गाइस नै बानायगासिनो नायगासिनो नै बिथांमोनाव नै नायग्राया गैया सिटिं नायग्रा गोबां दं खिन्थु सासेनाव मबाइल गैया दे गाइस बिसोरनाव रावनाव मबाइल गैया ओमफ्राय मा खालामदो ओरैनो नायग्राल' बिसोरो सिटिं बानायनायखौ सजना फानगोननायखौ खवाब्राया सोग्राया देजारलै सजना सुग्रा आइया माथो माबा मा होनो इखौ मा मानो इन्द्रमाला ओमफ्राय बुंनाबो होआ इसेमोन इथा सोबाय थायो बेसे ओमफ्राय इयो आरायसि ओमफ्राय आरायसि सेरसे बिराद फाग्ला इयो इयो हासिनो नागिरखोना माखो इयो गाइस नै दायो लकेसनाव मोनफैबाय गाइस लकेसनाव मोनफैबाय गाइस नै जों बेजोंनो बुं दे दायो जोङो माइथावनि न' दंफैयो सुटिं लाबोदों जों सुटिं जाय सावथुननि मोनजादों जुथा सिखाव अनजालु ओमफ्राय आंना माबोरै थाखो बेयाव जागोन गायलायगोन दे बुं अनजालुनि जुथाया सोर पालें सिख्ला आय मिथिंगा बिखायाव थारैनो नोंबो समायना बारसे बिबार दुफांनि जावलिया बे लकेसनाव जोब्बाय ओमफ्राय दायो नै जों बे लकेसनाव थांबावसिगोन दायो आदैनि न'आव थांगोन दे गाइस आदैनि न'आव थांगोन नोंथांमोनहा आंनि भिडिअ जुदि इन्टारेस्ट दंबा नायलांबाय था गाइस लाइक खालाम आरो साबसक्राइब फुरा दै बाना बोहैनाय बायदि बोहैहोखाना गाइस एबार बिसोरो गिनानै मोखांनि मोखां एसे नायलायबाय थासिगोन ओमफ्राय सासेया बुंहरदो डाइरेक्ट बानलु लगायसो आयु होनलायनानै माने जों गिनानै मोखांनि मोखां एसे नायलायबाय सासेया बुंहर सासेया थाथामलायसै